हाय आंनि गोदान इउटिउब चेनेल नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आंनि मुङा मिजिं सोरां बसुमतारी दा टाइमा जाहैबाय फुंनि 5:30 आं दा बागानपारानि मासदिया होननाय मोनसे गामियाव थांनो नागिरदों थांनायनि जाहोनानो जाबाय सुदेम फिल्म प्रडाक्शननिफ्राय आंनि गोदान मोनसे शर्ट मुभिनि शुटिं सोलिगासिनो दङ शर्ट मुभिनि मुङानो जाबाय बावदा गुमि पार्ट 2 पार्ट 1 आ अलरेडि सिगाङावनो ओंखारखांबाय जुदि नोंथांमोना नायनो गोसो दंबा सुदेम फिल्म प्रडाक्शन मुंनि इउटिउब चेनेलाव थांनानै पार्ट 1 खौ सार्च खालामनानै नायजागोन आरो पार्ट 2 आबो थाबैनो फैसिगोन थुदो बिदिब्ला माखासे आर्टिस्ट आरो क्रू मेम्बारफोरा अलरेडि सिगाङावनो मोनहैखाबाय बिसोर आंखौ फन खालामदोंमोन दा आंबो आवगायलांसै थुदो बिदिब्ला लेट्स गो आलासिफोरा सफैबायानो बिथां दशरथ बर' आरो रमेन बसुमतारी आहक आहक राइस आहक माथो जामला जुबायलै दंना मोजाङै दङ इखिन आरो माबा आसाम आरो इखिन मिजोराम नामा मिजोराम वेलकाम वेलकाम बै बै आंबो बगार जामारसै नै ओरै बै सिङाव हाबदो मिशन साक्सेस सिङाव हाबदो मोजाङै दङ ना मिशन साक्सेस ओमफ्राय लास्टआव जाफाव पुजा रानि ब्रह्म हा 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 मोनफैबाय बिथाङा लाजिदों जोंना नै बिब'आ बेनि बिब'आ करिश्मानि बिब' जागोन बियो बिथाङा सफैबाय अर्थात बावदा गुमिनि हिनजाव हा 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 पुजा रानि ब्रह्म व्हाट्सएप ओइ नै नै फैबाय बिमा जानाया फैबाय नै नाय रायजोफोर नै बिथाङानो बिमा जादों बावदा गुमै पार्ट 2 आवबो पार्ट 1 आवबो जोबोर इन्टारटेनमेन्ट जोबोर हिट खेबसे मिननानै नायलांबाय थादो रायजोफोर तामाम हिट आरो दाहाय एसे माबा माबि देखायगोन आं नै दा मादैखौ मेकआप फोनगासिनो दङ बियो आंनि बिखुनजो रल लागोन आरो नै दा बिथां करिश्माखौबो अलरेडि मेकआपखौ फोनखांबायानो हाय करिश्मा नै ओरै रेगा प्रडाक्शननिफ्राय मिस्टार दशरथ बर'आ बावदा गुमि पार्ट 2 खौ माने गावनो केमेरा खेबदों आरो एडिट खालामदों आरो बे मियानि फुटेजफोरखौ चेक खालामगासिनो दङ एक्चुअली शुटिंआ मैया सानसे थांखांबाय मैया फार्स्ट डेमोन बेनि थाखायनो गोबां बिजि जानायनि थाखायनो ब्लग शुट खालामनो टाइम मोनाखै एक्शन दाबाय था बिजाबाव नायबाय था दिनै स्कुल गैयावनो आफानो गामसाखौ होना फैयाखै मानो दिनै स्कुल गैयावनो आफानो गामसाखौ होना फैया मानो थांनोखौ हागौ र' बिएमसिआ थांखौसो गिनानै थांनो बायलां नोंहा एदाव जानो मोननायासो हामाखै आं थांब्रबनोबो स्कुटिबो गैया जाबाय थां नोंनो होना फैथां आं थांब्रबनोबो स्कुटि गैया जाबाय थां नों थांना फैथां हाबाया जामार लांनायमोनब्लाबो जों हामजानाय मोनगौमोनलै आं हाबाया जालांमारनायनिफ्राय रलिं एक्शन मारनायमोनब्लाबो जोबोर हामजानाय मोनगौमोनलै आं हाबाया जामारलांनायबाबो जोबोर हामजानाय मोनगौमोनलै आं नोंजोंसो बिहारि लिरनाय दङ खोमाहाय मिनि नोंजोंसो बिहारि लिरनाय दङ खोमाहाय बुंलाबायलै मा बुंलाबायलै थां
दे बुंहरदो मोनसेखौ मानसियानि बिदि जाखाबाय नाहर हौवाखौ मानसियानो बिदि जाखाबाय एदावना मोजां मोनग्रा एदावना मोजां मोनग्रा ओइ गामसाखौ होना होफैमारहाय ओइ गामसाखौ होना फैमारहाय आंनिखै फैदों आंनिखौ नै आं सानदों हागिना ओरैनो ओंखारलां ओइथिंखां ओमफ्राय जिनि दा फट' शुट सोलिगासिनो खोन्थाहर माबा खोन्थाहर ओरैनो एक्टर्स माबाना ओरैनो नाहर नाय केमेरायाव थुर गायाव आखाया था एसे गायाव सानसुनि जेनेबा नों ओरै थुब नागिरै खालामनानै आरो बेखौ ओरै मोजाङैनो खानायाव साबथिंलायना लानानै ओमफ्राय दानि नों ओरै खोमोर फुदुं नागिरै ओरै फुदुं जायो रखम नालाय मोना हामा नै रखम थारमाने नालाय मोना हामा जोबनाय मोनब्ला मा जानांगौ लायो बरिया जादों मोननाय नंला खिन्थु टाइमा एसे रुइबावबा मोननाय नंला इदि आरो बरिया जादों दे बिनि बर'दाव हौवायानो लिरनाय गैया खोमा बेनि बरादाव हौवायानो लिरनाय गैया खोमा लानि ना फल'ल' खालामनांगौ नोंसोरो दे रलिं एक्सन दे सा लों सासे लोंबाय दा दे बुंदो नोङो हौवानि थाखाय हौवाखौ थाखाब मा होनोमोनलाय बेखौ फरायना हरदो नोङो हरगोन दे फरायलाफिनो दे रलिं एक्सन दे लों नों लोंबाय था होमबाबो इ रायलायबाबो जादों थाखा माखासे ओरैनो बरबाद जालांबाय थाखा माखासेया ओरैनो बरबाद बे गोबां जालांबाय गिदिर लेथाया जोबस्रांलांगौ जोबनाय मोनब्ला स्रां जागौमोन लायो नों मोनसे डाइरेक्टखौ गोसोआव लाखानो हाबा एख' नङा बे खेबाव गिदिर लेथाया जोबनाय क्लस फैगोन एख' नङा लेट जाबा बे खना मास्टार खन्द'आ आं बुंफैनांगोन ना थाखा माखाया ओरैनो बरबाद जालांबाय रलिं एक्सन दे लों साया लों ए रायलायखोमाबो नों लोंबाय था थाखा माखाया ओरैनो बरबाद जालांजोब्बाय ओरैनो बरबाद जालांजोब्बाय बे खेबाव गिदिर लेथाया जोबनाय मोनब्ला स्रां बेनि जागौमोन लायो बिनि बर'दाव हौवायानो लिरनाय गैया खोमा बेनि बरादाव हौवायानो लिरनाय गैया खोमा गोसोजों गोसो नों सानबाय हाबाया जालांबाय नों लों साखो लोंबाय था नोङो सासेया एदाव जानो खारग'सिगौमोन लायो हाबा खालिनो गोसो थोनाया सिख्लाया थारसन होफैनांगौ नङाना थारसन होफैबाय नङाना दे लों साखो थारसन फैबाय नङानासै एवखाद जागोन दा इसानिनाव फैबाय ओइ मजा दे गोखा हासिब मानि नुजानांगौ दासनि माबाया लिरनाया जोंहा कुइसननि गुमै जोंहा कुइसननि डायलगा इदि नङामोनलै दे कुइसननि गुमै बोरैबा उल्टा जादों होनना बुङो आरो दिगदार जानानै एक्सन मावरालांदो दे कुइसननि गुमै कुइस रोङालां रोंलायै बहा मास्टार जागारदों रोंगौब्लाबो नोंनि कुइसखौ रोङा आं रोंगौ दे फिसा फिसा सोंगोन गावहा दानो हाबि जाबि सोंलायगोन सोङा दे मोजां सोंगोन सोंनोसै होमबा सोंलै सों 1000 सानजाब लाथिख' बेसेबां लाथिख' हागौआनो माथो जोंहा गुमैया दे किल' 4 माइरंनि बेसेना 80 रां जायोब्ला 80 रां जायोब्ला दरथाम आलुनि बेसेना बेसेबां जावा करा দেখা পাইছি देखा पाइसे अभी थंबनेल के लिए ये देखो हीरोइन स्टारिंग कैरेक्टर वो लोग दोनों है
सानैबो थांफानाय बाइकआव थांनाय मोनसे दोङो बेफोरखौबो माबा मोनसे पस्ट खालामनाय बा सालिया सिस्टेम आरो ओमफ्राय जिरायना थानानै ओरै एरथुबायनायबो दोङो ओरै जालायनायबो दोङो गामिनि मानसिफोरजों दोखो दोखो बुग्लि जागोन बे समावनो खाथुमानांसिगोन आं नङाबा गामिनि मानसिफोरजों दोखो दोखो बुग्लि जानो हायो गामिनि मानसिफ्रा मिथिला नै दा फट'शुट सोलिदों फट'शूट जोबलायबाय अभी थंबनेल के लिए ये देखो हीरोइन स्टारिंग कैरेक्टर वो लोग दोनों हैं deh mini bisa फट'खौ नायनाय मिनि बिसा जागोन बिजों एसेबां मा नुखो मबाइलावलाय नों मुद बायनाङा दे खालामबाय था kalau baca oh akhirnya kunci ini jaket ini punya ini yang foto nih hai neng menang aja dari foto ikut soalnya sekarang Anggo ikutnya ikut. sekarang ini rene nih deh Ini kan yang kedua foto deh ikan tuh naik ini beda mama foto urgen naik nak deh baik kosong deh nung jirai tuh pernah jirai nih apa rolling action deh ini इसिबां मिनिनो फट' माखौ नामावनो नुबाय थागोन नोमनाङा इन्टारेस्ट गोनां फट' हरलायबायहाय नोमनाङा इन्टारेस्ट गोनां फट' हरथारबायहाय बेलाय माथो हराखै आथाङालाय मा हराखै नै नाय मिनि बेटा मा जागोन बिजों मिनि बेटा मानसियाबो बिदि थायोनालै सोर सोरनोबा दैथायहरखो बे फट'खौ दाबा बिजामादै बिखुमजोनि प्रेम भाइरेल जाथोंहाय बिजामादै बिखुमजोनि प्रेम भाइरेल जाथोंहाय हाबाया जामारलांनायनिब्ला हामथारगौमोन हाबाया जामारलांगोन नोंखौ एदावनो मोनथों होननानैनो जायाखिसै नोंखौ एदावनो मोनथों होननानै जायाखैहाय माबादे मिट काटिं स' जों दा शुटिंखौ फोजोबनानै ओंखाम जागासिनो दङ ओरै दङ रेगा प्रडाक्सननिफ्राय दशरथ फंबाय बेनिफ्राय उनथिंजाय दङ आदा गरम आरो करिश्मा दिनैनि शुटिंआ जोबोर मोजाङैनो थांबाय आरो भिडिअखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोनखौ उननि ब्लगाव लोगो मोनगोननि आसायाव दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय